खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैबो आङो नोंथांमोननि सेराव फिन मानसि गोमानाय खारनायनि भिडिअ लानानै फैफिनबावबाय। बेबायदिनो बयबो बानाया सानब्लाबो माने खावलायहरनायलाय जोङो बानायनांगौ गोनां जायो। बिदिनो मैया आङो मोनसे कल रेकर्डिंखौ हगारदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे हिन्जाव खारनाय आरो बे सोमखोर बर'खौ लानानै खारदों होननानैहाय बे हिन्जावनि बिसाया बुंदों। बिनि खेथ्रआवहाय आंखौ बार बार फन खालामनानै आंजों नांलायहरदों। गैयालाबो 10-15 बारसो फन खालामदोंमोन, आङो माखासेखौ रिसिभ खालामनाय जायाखै माने खामानि बेस्थ'नि थाखाय। दा बिथाङा बुंहरदों दि माने बेनि बिसाया बे थांबाय, बेफोर बाथ्राखौ दोनथ'दो। नैथियाव आङो गुबुन बाथ्रा नोंथांमोननो खोन्थानोसै, रियेल बाथ्रा। बे बाथ्राखौ नोंथांमोना बयबो हेफाजाब खालामब्लानो जाबाय आरो नोंथांमोनावहाय आङो हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामबाय। आङो नोंथांमोननो खिन्थानायसै। अनजिमा बसुमतारीनि बिसाय साहेल बसुमतारी, दा बिथाङा गोबाव बिदेशआव खामानि मावनानै गावनि न'खरखौ सालायबाय, गावनि न'खरखौ सालायगासिनो दङ। आरो बिदेशआव बिथाङा मुम्बाइ सहराव थायोमोन। मुम्बाइ सहराव थानानैहाय खामानि मावनानैहाय गावनि न'खरखौहाय खुङोमोन। नाथाय माखासे समनि गेजेराव बिथांखौ दिनैहाय हिन्जाव गदाय लानानैहाय मुम्बाइ सहराव दङ होननानैहाय खोनानो मोन्दों। बेखौबो दा न'खरनि मानसिया खावलायनायलाय आं होनो गोसो गैयामोन। दा बेखौबो आङो नोंथांमोननि सेरावहाय बुंथिनानै होनो फैबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांदो आरो शेयार खालामब्लानो जाबाय। जायनाखि मुम्बाइ सहराव थायो बिथांमोननि वाट्सएप फेसबुकफ्रावहाय शेयार खालामनानै होब्लानो जाबाय, जाहाथे बिथांमोना हेल्प खालामो। आरो आं बिथांनि मुंखौ खनसे बुंनानै होबावनि। बिसिनि मुङा जाबाय अनजिमा बसुमतारी आरो बिसायनि मुङा जाबाय साहेल बसुमतारी। आरो बिहा सानै फिसाज्ला दङ, उन्दै उन्दैनो बिदिनो क्लास 3-4आव फरायनाय उन्दै उन्दै गथ'सा दङ। दा बे उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय इंलिश मिडियामाव फरायहोदोंमोन। नाथाय बे फरायनायाव दा ओरैबायदि प्रब्लेम जानानै फैबाय, थाखा फैसानि प्रब्लेम। दा बिमाया सर्ट खालामनो हायै जाबाय। बेनिखायनो बिनि बिफाखौ दा न'आव फैफिननो खावलायनो थाखाय आङोहाय बे भिडिअखौ बानायनो होनाय जादों। दा बे गथ'फोरनावहाय ओरैबायदि प्रब्लेम जाबाय, थाखा फैसानि प्रब्लेम जाबाय। दा बे गथ'नि बिमायाबो बे मुम्बाइ नोगोरावनो थांनानैहाय खामानि मावहैनो गोनां जाबाय। बेयाव खामानि मावहैनायनि उनावहाय दा मिथिनो मोनबायदि बिनि बिसाया मुम्बाइ सहरनि महाराष्ट्रनि माराठी हिन्जाव लानानैहाय दङ होननानैहाय मिथिनो मोन्दों। आरो बिथाङा थांनो गोसो जायोबो होननानै खोनानो मोन्दों। माने बिथाङा रायजो राजाफोरखौहाय गिनानै दङ। आङो साहेल बसुमतारी नोंथांखौ बुंहरोदि नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा नोंनि गथ' गथायखौ सानफिननानैहाय न'आव थांफिनब्लानो जाबाय। आरो नोंनि अनसुलि बिसि अनजिमा बसुमतारीया नोंखौ गले गले खावलायदों न'आव फैफिननो थाखाय आरो गावनि न'खरखौहाय बेंनो थाखाय नोंथांखौ खावलायदों। नोंथाङा गोरोन्थि मावबाय होननानैहाय गिनानै थानाङा। थांनानैहाय नोंथांनि बिसिजोंहाय नोङो निमाहा जाहैब्लानो जाबाय। आरो नोंखौ बेयाव रावबो जेबो बुंनाय नङा। नोंखौ एसे रायजो राजाफ्रा बुजायनो हागौ, थेवबो नोंखौ बेफोरबायदि बुला बुलि सासन होनाय नङा, आङो बेखौ सानो। आरो रायजो राजाफ्रा नोंखौ मोजाङैनो गोरोबनानै होफिनगोन होननानै सानो। आरो खोनानो मोन्दोंदि बे माराठी हिन्जावा बेखौ बरायनानै लादों आरो बे लकेलनि मानसिया, लकेलनि माराठीफ्रा बेखौ बुथारगोन होननानै दम होदों होननानै खोनानो मोन्दों। दा बेसेबां सैथो आंबो बेखौ बुंजोबनो हाया। दा न'खरनि मानसिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिदिनो। दा बिथाङा गारनानै थांनो नागिरो न'आव, नाथाय बे जायनाखि सिख्लानि बिदाना फंबाय, बियो दा आसामनि बबे खनायाव थाहैगोन नोंलाय, नागिर नागिर बुथारगोन नोंखौ, बेफोरबायदि दम होदों होननानैहाय न'खरनि मानसिया आंनो फोरमायदों। दा बेफोरखौ नोंथाङा जेबो गिनाङा। दा नोंथाङा हरैहाय मुम्बाइ स्टेसननिफ्राय डाइरेक्ट थाङालाबासिनो दस्रा लामाजों आगान सुरबो। जों दङ, रिसिभ खालामनायाव जों दं, जों हेफाजाब होगोन इसिबां हायो। आरो बियो गुबुन स्टेटआव थांनानै जेबो सोमजाहैनोबो हाया। बे गावनि एरियायावल', गावनि गामियावल' बियो दादागिरि। बियो गुबुन स्टेटआव थांनानै एबा गुबुन गामियाव थांनानैब्लाबो बियो दादागिरि खालामहैनो हाया। मानोना बेवहाय पुलिस दं। आरो खोनानो मोनबावदों दि पुलिसा बेखौ गारब्लानो हमगोन, माने अलरेडि एफआइआर होनानै दोनखाबाय होननानैहाय खोनानो मोन्दों। दा बेसेबां सैथो बेबो दा आङो रियेल बुंनो हाया, नाथाय खोनादोंसो। आङो बेखौबो नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय। दा बियो बबे जायगायाव थायोमोन आङो नोंथांमोननो खोन्थानि। साहेल बसुमतारीया सिगाङाव थायोमोन जाहैबाय नैबे मुम्बाइ थुलुजा होननायावहाय। आरो सेकेन्डआवहाय हिन्जाव गदाय लाखांनायनि उनाव बियो थाहैदों जाहैबाय वाशी नोगोरावहाय, नैबे मुम्बाइनि वाशी नोगोराव। दा बे मोननै
नोगोरावनो बे मोननै जायगायावनो दङ होननानैहाय बिथांखौ खबर मोननाय जादों आरो नोंथांमोनाबो जायफ्रानाखि मुम्बाइआव खामानि मावो आरो मुम्बाइ बड' ससाइटि आङो बिथांमोनखौबो खावलायो बिथांमोनाबो अननानै एसे खबर लायोब्ला मोजां जागौ दा बिथांमोना डाइरेक्टलि खबर हरनाय जायाखै नाथाय लासैनो हरगोन दा आङो बिथांमोनखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायनाय जाबाय दा बिथांमोनाबो सारमोनाबो एसे हेफाजाब होदो बिथांखौ न'खरसिम लाबोनायावहाय दा मुम्बाइ बड' ससाइटि अफिसाथ' वासियावनो दङ होननानै आङो मिथिनो मोन्दों दा आङो जायगाफोरखौ माखासे खिथाहरनायसै बियो बबे बबे जायगायाव थागोन नोंथांमोननोहाय स्रायै खोन्थाहरनायसै आङो मिथिनाय जायगाखौहाय फार्स्टआवनो बियो थाबाय थल'जानिफ्राय थाबाय बियो वासि आरो बे एरियायावहाय बिराद कम्पानि दङ बिराद कम्पानिनि खामानि दं बे एरियायावहाय आङो एरियानि नामखौहाय नोंथांमोननो खोन्थाहरनि बे एरियायावहाय जोंनि बर' मानसिया गोबां दङ खामानि मावो दा नोंथांमोना बेयाव लोगो मोनोब्ला बिथांखौहाय एसे हेल्प खालामब्लानो जाबाय न'सिम सहैनायावहाय दा वासिजों नांजाबनाय सानफाराजों नांजाबनाय तुर्बानागा जयनगर आरो फानबिल माफा आरो थाने खालेन बे जायगायावहाय गोबां कम्पानि दङ आरो बेयावहाय जोंनि बर' मानसिफ्रा गोबाङैनो मावनानै जायो दा नोंथांमोना बेफोरावहाय लोगो मोनदोंब्ला नुसनबायदोंब्ला बिथांखौहाय रायज्लायनानैहाय एसे हेल्प खालामनाया मोजां जागोन नामा आङो नोंथांमोनखौ खावलायहरो आरो आङो आसामाव बिनि गामिखौहाय नोंथांमोननो लाइनैहाय खोन्थाना होलांनि बिनि डिस्ट्रिक्टआनो जादों बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो एरियाया सौलायखाथि एरिया होननानै बुंदों आरो गामिनि नामा जाबाय डिमापुर होननानै बुंदों दा बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना जेरावखि नुवा आङो स्क्रिनशट नोंथांमोननो देखायबोबाय थाबाय दा बेयाव नायनानैहाय नोंथांमोना स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बारावहाय खबर हरब्लानो जाबाय आरो बिनि सोलाय जायनाखि खबर हरनो हायो आरो खोन्थाहरनो हायो बिथांमोननोहाय 10,000 रांनि बान्था होगोन होननानैबो बुंदों जायनाखि न'खरनि बिगोमा दा बेखिनिखौनो बुंनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ लाइक होनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों बयनिसिमबो।